हाबाफारिखौ जागायनो लाबाय। रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै 2 मार्च जों बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समाव बे 2 मार्चखौ सोमावसारारि सान हिसाबै फालिबोबाय थादों। बेजों लोब्बा लानानै दिनैबो जोङो गोलाव सम सोमावसारखांनायनि उनाव बिटिआर गोरोबथाखौ खालामनो हाबाय, जायखौ दिनै बे सानजोंनो गोलाव सम सोमावसारबोनानै माबा मोनसे मोननायनि जुनै बे सानखौ दिनैबो ओरैनो हगारनो नागिराखै। जे जाय गोरोबथाखौ जोङो मोननो हाबाय बेखौ बरायनायनि मुङाव आरो लोगोसे बे गोलाव सम सोमावसारनायाव जोंहा गोबां जोहोलावजोफोर मुंख्लं जालांबाय। जे बिथांमोननि न'खरावबो जोङो जेसेबां हायो एसेबां हाबनानै न'खरनि सोद्रोमाफोरजों सावरायलायनो थांखि लादों। दिनै बे हाबाफारियाव बाहागो लानो हादों जोंनि गेजेराव 8 नं दतमा बियाबनि मानगेदेर एमसि नेतार बिजित कुमार नार्जारी, अमृत कुमार ब्रह्म, शिवराम नार्जारी आरो बाहागो लानो हाबावनाय दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन साननो हनो गोरों सानसुमै मेलेमजिबि नोंथांमोन। हांख्रायनाय लेखायै दिनैनि हाबाफारिखौ जोङो मोनसे मेहेरगोनां खालामनो थाखाय बाइक रेलि बेखौ लानाय जादों। दा बेवहाय जोंनि खावलायनाय लेखायै एबसुजों लोगोसे एनडिपि प्रग्रेसिभनि गोबां दैदेनगिरिफोर जोंनि गेजेराव दङ आरो पिपल जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट धीरेन्द्र ब्रह्म। दा बे समाव गोबाव खालामनो सानाखै, जिहेतु जोंनि समा गोबां बारलांबायखाय आरो बेवहाय फरायसालिनि जायगा, बेयाव एसे उनावनो क्लास जानो थांगासिनो दं। बेनिखायनो गोबाव खालामाबालानो आङो बे समावहाय हाबाफारिखौ बेखेवनायनि आगोल हाबाफारिजों लोब्बा लानानै जोंनि गेजेराव सुंद' बिबुंथि लाखिहोगोन। दा बेनि आगोल आङो सारखौहाय गांसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोनो थाखाय खावलायदों। दा थोंजोङै आङो सारखौहाय जे दिनैनि हाबाफारिखौ बेखेवनायजों लोब्बा लानानै गुसुं बिबुंथि लाखिग्रोनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। फुंबिलिनि गोजोननाय जासिग्रोबाय। रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव दिनैहाय जोंनि मोनफ्रोमबो इउनिटनिफ्राय नुजाफैनो हानाय साफ्रोमबो मावथिफारिया बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोन, दख'रा आफादनिनो आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मानगोनां बोसोनगिरि बिथांमोन, एनडिपि प्रग्रेसिभनिफ्राय नुजाफैनो हानाय साफ्रोमबो बाइक सालायगिरि बिथांमोन, पिपल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट बेनि गासैबो मावथि बिथांमोन। जे जोङो दिनैहाय बे 2 मार्च सोमावसारनाय सान, बे सानजों लोब्बा लाखिनानै फंनैसो बाथ्रा नोंथांमोननि गेजेराव बुंथिनाय आरो दिनैहाय फ्लेग अफ खालामनाय, बे हाबाफारिया गुबैयै गोलाव सम आगोल जोङो 2 मार्च खालि जाय सोमावसारनायखौ जागायजेनदोंमोन आरो बे सोमावसारनायनि गेजेरजों दिनैहाय जोङो बिटिआर गोरोबथा खालामनो हानाय जाबाय। आरो बेवहाय सागान होगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिपि प्रग्रेसिभ, एनडिपिआर, एनडिपि सावरायग्रा आरो लोगोसे एनडिपि रन्जन दैमारि दैदेननाय आरो बेजों लोगोसेनो पिपल्स जइन्ट एक्शन कमिटि गासैबो जोङो ज' लोगो नांनानै इउपिपिएल राजखान्थि हान्जाजोंबो जोङो जयै सावरायलायनायनि गेजेरजों जाय गोरोबथाखौ खालामनो हाबाय। दा बेनिखायनो दिनै सोमावसारनाय सान हिसाबै बे सोमावसारनाय हाबा जाफुंखांनायनि उनावहाय जाय बिटिआर गोरोबथा जादों जों बेखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय। आरो बेनि थाखायनो गुडविल मोनसे बाइक रेलि, बे बाइक रेलिखौ दिनैहाय जेरै खालामनो नागिरदों, बे बाइक रेलि खालामनायनि गुबै ओंथियानो जाहैबाय गोजोन खौसेथि आरो जोंनि गेजेराव गासै रायजो राजाफोरनि मोनसे सांग्रांथि लाबोनो थाखाय दिनैनि बे बाइक रेलि। आरो बेनिखायनो आसा खालामो
जोंनि बे बाइक रेलिनि गेजेरजों गासै जोंनि आरामफुरगल दख'रानि सिङाव थानाय गामिनि साफ्रोम रायजो राजाफोरा मोनसे सांग्रांथि दिनै मोननो हागोन आं बेखौ आसा खालामदों आरो बे फंनैसो रावनि गेजेरजों साफ्रोमबो नोंथांमोनखौ डिसिप्लिन भाबै जोंनि रायजो राजाफोरनि नोजोराव जाहाथे जेबो गाज्रि नुथाय नुवा बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय आरो जोंनि बे बाइक रेलिखौ जोङो गाहामै गाहाम जाफुंहोनानै जोङो जेसेबां जाय लामा बे लामाजों दैथिंनानै दिनैहाय जोङो जोंनि बाइक रेलिखौ फोजोबहैनो हागोन आं बेखौ आसा खालामबाय आरो बेसे फंनैसो रावजोंनो दिनैनि बे जे बाइक रेलि बेखौ फ्लेग अफ खालामनो थाखाय आं आवगायनाय जाबाय।